Saya lakukan asli, 2 लाख निको लाखागोन लाखिदो बेयावनो ओंखारनोसै मबाइलालाय माथो जाखोब्रा माथो खालामबाय थाखो हाब आसोल बाइक गोदान लाना मबाइल गंसे गोदान लानो हाला नामाब्रा आइफन लादोलै आइफन 2 लाखनि लागोनलै आसोल लागोन लासैनो लागोन र' आसोल होमबा थांसै आइलै आंनो आइफन नांगौ लोगोफ्राबा गासिबो सब आइफन लाजोबबाय आंनोबो बे साननैसो नांगौ आइफन बैसागो बायनायनि सिगां आंनो आइफन नांथारगौ हाबाब बे साननैसोआवनो दामेरनि बाइक लाबाय नोङो आरो सोरनि सोलोंदों आरो आइफन नांबावगौ नोंनो आं होनो हानाय नङा आइफनखौ आंनो नांथारगौसो नांथारगौलै आइफनखौ हाबाब फिसा नोङो आइफन बिनानै बेफोरखौ जोखारजोब्बाय सोरनि सोलोंदों नोङो फिसा हाजार बिबाबो दोखो बिबाबो आं नोङो आइफन होननायखौ होनो हानाय नङा आंनाव थाइसेबो रां आंहा नोंजों बेबायदि नांलायबाय थानो सम गैया आंहा खामानि दङ आंहा माइ जावनोसै दानि बिमा बिफाफ्रा फिसानि फारसे अननाया जोबोद खम जालांबाय माबा मोनसे बिबाथाय बिमा बिफाफ्रा फिसाखौ रायो थादोलै आंनियाव थांसै दानि गथ'फ्रा एसेबां दामेरनि बुस्थु होबाबो बिमा बिफानि अननायखौनो बुजिया नुवाखै आंहासो बे फिसाफोरनि थाखायनो खर'आ गुदुं जालायलांबाय माइरं जावनाया नै आसोलाय एबार आइफन मोनाबाथाय 2 लाखनि मोनाबाथाय मोसौबो खाया जेबो मावा बे न'आव ओरैनो जिराय जाबाय थागोन आं मा खालामनांगौलाय नंमारगौलै दानि बिमा बिफाफ्रा फिसाया माबा मोनसे बिबाथाय जिरादफोरखौनो होआ नांलायनाय खमलाय बेफोरबायदियावसो फिसा आरो बिमानि गेजेराव नांलाय खमलाय जायो दानि बिमा बिफाफ्रा फिसानि फारसे अननाया जोबोद खम जालांबायलै बे बाइक गंसे मबाइल गंसेलाय मा गिदिर खोथा आहासो मबाइलफ्रानो जालायलांला लासिं लासिंनो लोगोफोरजों आजिलायलांबायसो आं ओंखारनो